कमरेड रजनीकान्त दैमारिया 74 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। कमरेड रजनीकान्त दैमारिया मंगलबार खालि फुंबिलियाव गावनि आंगो न'आवनो रुंसारि जाबाय। बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनीनि अक्सिगुरि गामियाव 1950 मायथाइयाव कमरेड रजनीकान्त दैमारिया जोनोम जादोंमोन। थैनाय समसिम बिथांनि बैसोआ 74 बोसोर बैसो जाबायमोन। बिथाङा फरायनाय समाव जिल्ला थाखोनि बर' फरायसा आफादजों गोख्रों सोमोन्दो दंमोन आरो हारिनि अलखद समाव गावखौनो बावसोमदोंमोन आरो बर' थुनलाइ आफादनि गोख्रों अनसायगिरिमोन। बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु जौगानाय हाबाफारियाव गोबां बिहोमा होदोंमोन। उननि समाव राजखान्थियाव हाबना सिपिआइ असम रायजो कमिटिनि सोद्रोमा जानायजों लोगोसे जनजाति अधिकार मन्चनि रायजोआरि नेहाथारि बिबान रुजुननानै खामानि मावो। बिथाङा मोनसे समाव सा खारिजा बिजनी गाव पन्चायतनि आफादगिरि महरै बिबान रुजुनदोंमोन। बिथाङा कमिउनिस्ट पार्टीनि दैदेनगिरि आगु एमपि सीताराम येचुरीनि दैदेननायाव द्रौपदी मुर्मुआ गोदानै भारतनि हादरगिरि बिबान आजावनाय समाव निउ दिल्लीयाव बरायनो थांनाय हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन आरो निउ दिल्लीयाव हादरगिरि भवनाव जनजाति अधिकार मन्चनि गोबां आयदाखौ आगु एमपि सीताराम येचुरीनि दैदेननायाव राष्ट्रपति द्रौपदी मुर्मुजों सावरायदोंमोन। बे सावरायनाय हाबाफारियाव बिथां रजनीकान्त दैमारिया गोख्रों बाहागो लादोंमोन। थारैनो गोख्रों समाज सिबिग्रा रजनीकान्त दैमारिनि रुंसारि जानायाव बर' हारिया सासे थार हारि सिबिसुला मावथि खोमानांगौ जाबाय। रुंसारि रजनीकान्त दैमारिखौ गावनि न'आव जोबथा बिदाय होनो आगु एमपि उद्धव बर्मनजों लोगोसे सिपिआइ हानजा, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बाथौ गुथुम, बर' रेबग्रा जुथुम, गासै मोन 50निख्रुइ बांसिन बायदि गौथुमफोरा बिथांनि न'आव फैनानै मान बावनाय आरो सिबिनाय होफैयो आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हानायनि थाखाय अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो। कमरेड रजनीकान्त दैमारिया 74 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। कमरेड रजनीकान्त दैमारिया मंगलबार खालि फुंबिलियाव गावनि आंगो न'आवनो रुंसारि जाबाय। बाक्सा जिल्लानि खारिजा बिजनीनि अक्सिगुरि गामियाव 1950 मायथाइयाव कमरेड रजनीकान्त दैमारिया जोनोम जादोंमोन। थैनाय समसिम बिथांनि बैसोआ 74 बोसोर बैसो जाबायमोन। बिथाङा फरायनाय समाव जिल्ला थाखोनि बर' फरायसा आफादजों गोख्रों सोमोन्दो दंमोन आरो हारिनि अलखद समाव गावखौनो बावसोमदोंमोन आरो बर' थुनलाइ आफादनि गोख्रों अनसायगिरिमोन। बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु जौगानाय हाबाफारियाव गोबां बिहोमा होदोंमोन। उननि समाव राजखान्थियाव हाबना सिपिआइ असम रायजो कमिटिनि सोद्रोमा जानायजों लोगोसे जनजाति अधिकार मन्चनि रायजोआरि नेहाथारि बिबान रुजुननानै खामानि मावो। बिथाङा मोनसे समाव सा खारिजा बिजनी गाव पन्चायतनि आफादगिरि महरै बिबान रुजुनदोंमोन। बिथाङा कमिउनिस्ट पार्टीनि दैदेनगिरि आगु एमपि सीताराम येचुरीनि दैदेननायाव द्रौपदी मुर्मुआ गोदानै भारतनि हादरगिरि बिबान आजावनाय समाव निउ दिल्लीयाव बरायनो थांनाय हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन आरो निउ दिल्लीयाव हादरगिरि भवनाव जनजाति अधिकार मन्चनि गोबां आयदाखौ आगु एमपि सीताराम येचुरीनि दैदेननायाव राष्ट्रपति द्रौपदी मुर्मुजों सावरायदोंमन। बे सावरायनाय हाबाफारियाव बिथां रजनीकान्त दैमारिया गोख्रों बाहागो लादोंमोन। थारैनो गोख्रों समाज सिबिग्रा रजनीकान्त दैमारिनि रुंसारि जानायाव बर' हारिया सासे थार हारि सिबिसुला मावथि खोमानांगौ जाबाय। रुंसारि रजनीकान्त दैमारिखौ गावनि न'आव जोबथा बिदाय होनो आगु एमपि उद्धव बर्मनजों लोगोसे सिपिआइ हानजा, बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद, बाथौ गुथुम, बर' रेबग्रा जुथुम, गासै मोन 50निख्रुइ बांसिन बायदि गौथुमफोरा बिथांनि न'आव फैनानै मान बावनाय आरो सिबिनाय होफैयो आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हानायनि थाखाय अबंलावरिनि खाथियाव आरज गाबो।